गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खनसे बरायफिनबावनाय जाबाय जाहाथे आं दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाबाय जोंनि टेट एग्जामाव जानो गोनां टेट एग्जामावहाय माखासे बे सोंथिनिफ्रायनो एखे रोखोमै सोंलु फैनो हागौ। बे सोंलुनि सलुशनखौ आङो रोखा रोखायै नोंथांमोननि सिगाङाव दिनै बानायनानै खोन्थालांनो सानदों जाहाथे नोंथांमोना बे सोंलुखौ मोजाङै गोसो होनानै नायलाङो जोबजासिम। आं बेखौनो नोंथांमोननिसिम आसा खालामनाय थाबाय। अब्ला जों फै दानिया जोङो सुरु खालामनोसै। जोंना गिबियावनो 1 नाम्बाराव दं द भेलु अफ 5 माइनास ब्रेकेट 2 1/2 माइनास 3/4 प्लास ब्रेकेट 3 1/2 माइनास 1/4 इज। जोंना अपसना बेयाव होनाय दङ 1 आव होनाय दङ 4 1/2 ओमफ्राय मोनसेया दं 5 1/2 मोनसेया दं 5 1/4 मोनसेया 3 1/2। अब्ला जों बेनिफ्राय जोङो बेयावहाय होनाय कुइसननिफ्रायनो जोङो एन्सारखौ सलुशन खालामनो नांगौ। बेबो खम समनि गेजेरावनो जों खालामनो नांगौ। अब्ला नोंथांमोना मा खालामनांगोन दि बेयावहाय थानाय सोंथिनिफ्रायनो नोंथांमोना सलुशनखौ माबोरै खालामनो नाजानो नांगोन। अब्ला बै खालामनोसै नोंथां। दानिया जों जागायनोसै। गिबियावनो जोंहा जाय ब्रेकेटनि सिङाव दं बेखौ जोंहा खालामग्रोनो गोनां जायो ना। बेयावहाय नाय मोननैसो आरोबाव गोसो होनो गोनां खोथा। बेवहाय 2 1/2 बियो जाबाय जोंना मिक्स फ्रेक्सनाव दङ, माने गलाय गथाय बोखावखोन्दोआव दङ। आरो नैबेयावबो 3 1/2 आरो माइनास 1/4आ मिक्स फ्रेक्सनाव दं एबा गलाय गथाय बोखावखोन्दोआव दं। अब्ला जोङो गिबियावनो मा खालामनांगौ, बिदि गलाय गथाय बोखावखोन्दोआव थायोब्ला जोङो बेखौ सिगाङावनो बोफायग्रोनानै लाग्रोनांगौ। अब्ला दानिया जों बोफायग्रोनोसै। नायदो आं बेयावनो खालामनोसै, नोंथांमोन बावनो मोजाङै नायलांनो हागोन नोंथांमोना। गिबियाव दं 5खौ जोङो सिफायदोंबा बिदिनो दोनगोन। दानिया जोङो नैबेखौहाय मिक्स गलाय गथाय बोखावखोन्दोनिखौ जोङो सिफायग्रोनोसै। अब्ला जोंना मोनसे फर्मुला दंखायो, नोंथांमोना गोसोआव लानो हागोन गोसोआव गैयाबा। बिनि फर्मुलायानो जाहैबाय जोंहा गाहायाव जा दं बेखौ बिदिनो दोननांगौ आरो नैबेयावहाय नैबे गाहायनिजों बे गाहायनि डिनोमिनेटरजों जोङो नैबे गोजौनिखौ सानजाबनानै नैबे 1जों प्लास खालामनांगौ। अब्ला नायदो जोंहा 2 सानजाब 2 4 दाजाबसे 5। होमबा जोंना मा जाखो 5। बुजायाखैबा आं खोन्थाफिनबावनि, नोंथांमोन नायनो हागोन। जाय बिदि गलाय गथाय बोखावखोन्दोआव थायोब्ला जोङो गिबियाव मा खालामनांगौ, बेखौ नैखौ गाहायाव जा दं बेखौनो होनांगौ आरो बेजोंहाय नैबे 2 मोनसेजों गोजौनिजों सानजाबनानै गोजौनि बे 1जोंहाय प्लास खालामनांगौ। अब्ला मा जागोन 2 सानजाब 2 4 4 दाजाबसे 5। अब्ला थिग बेबायदिनो दानख' सिन दं, बेनिखायनो दानख'। ओमफ्राय बेयावबो बेखौ जों बिदिनो दोननोसै, बेहा मिक्स फ्रेक्सनाव गैया। नेक्स्ट दानिया जों बेखौ बोखावनोसै। गाहायाव 2 दं, 2 लाखिनोसै। 2 सानजाब 3 6 दाजाबसे 7। अब्ला बेवहाय 7/2 माइनास आरो बेबो मिक्स फ्रेक्सनाव दङ, बेखौ जों बोखावनोसै 4। बेखौबो जों खालामनोसै। नायदो 4 सानजाबसे 4 दाजाबसे 5। अब्ला जोंहा बिसिमा जाबाय। दानिया जोङो मा खालामदो, 5 दानख' जोङो बे सिङाव थानायखौ जोङो सानजाबनांसिगौ। सरि, नैबे जोङो ब्रेकेटखौ बोखारनो थाखाय जों मा खालामग्रोदो, दानिया बेखौ सानजाबजोबनोसै। माइनास बेहा प्लास, अब्ला माइनास जागोन माइनास 5/2 जागोन। एगेन नायदो माइनास इन्टु माइनास प्लास जागोन। इयाव मा जासिगोन प्लास 3/4। प्लासनिया जोंना सानजाबाबो जायो, प्लासनियाथ' गासिबो एखेयानो फैफिनो, नाथाय माइनासनिखौबा जोंहा मोजाङै गोसो होनांगौ गोनां जायो। अब्ला जोंहा बिसिम मा जाबाय। अब्ला दानिया आं बेयावनो खालामनोसै। दानिया गाहायाव थानाया मा जाखो, होनाय माने डिनोमिनेटरा गासिबो समान नङा, बेनिखायनो जोङो बेखौहाय गाहायाव थानाय डिनोमिनेटरखौ मा खालामनांगौ, दुसासा लानांगौ। बे गाहायनिखौ जोंहा डिनोमिनेटर होनो, गोजौनिखौहाय निउमारेटर होनो। अब्ला जों दानिया 2 4 2 4निखौ जों एलसिएम बानायग्रोनोसै। नायदो बेयावहाय बोरै बानायो नोंथांमोना। 2 4 एगेन 2 एगेन 4 बिनि जोङो दुसासाखौ दिहुनग्रोनांगौ। अब्ला नायदो माबेहाय दिहुनो, जोंहा बेखौ 2जोंनो लानांगोन, मानोना बियो गासिबो मा होनो इभेन नाम्बारावनो बे जरा अनजिमा, बेनिखायनो जों 2जोंनो लानोसै। 2 सानजाब 1 2 2 सानजाब 2 4 2 सानजाब 1 2 2 सानजाब 2 4। थिग बेबायदिनो जोंहा बे 2जों थांबावो, 2जोंनो लादो। जाय थाङा बेखौ बिदिनो लिरना दोननांगौ जोंहा। आरो थांनाया 2 सानजाब 1 2, जाय थाङा बेखौ बिदिनो दोन 2 सानजाब 1 2। अब्ला नायदो जोंहा बेवहाय बेसेबां जाखो, 2 आरो 2 बेसेबां मोनखो
2 सानजाब 2 4 बे 1 जों 1 सानजाबाथ' बेसेयानो जाखायो होमबा जोंना दसासेया मा जाखो 4 अब्ला जोंना 2 4 2 4 2 4 2 4 नि दसासेया जोंहा गासै बेसेबां मोनखो 4 बेसेबां 2 into 2 is equal to 4 अब्ला जोंना दसासेया मा जाखो बेयाव लिरनो हासिगोन जोङो 4 अब्ला नोंथांमोन मोनसे खोथा गोसोआव होनांगौ जोंथ' बेखौ दिहुनखांबाय दानिया नैबेयावहाय मोनसे नोजोर होनो गोनां बाथ्राया बेनोदि जाय फ्रेक्सनाव गैया बेखौ डाइरेक्ट नोंथांमोना डाइरेक्ट सानजाबनो नांगौ अब्ला जोङो 4 जों 5 सानजाबबा मा मोनो 4 सानजाबबा 20 मोनो ओके माइनास दङ बेनिखायनो माइनास साइन फैगोन बेयाव माइनास बेनिखायनो माइनास साइन फैबाय आरो दानिया नैबे 2 नि फाला 4 खौ जुदि जोङो 2 जों रानोब्ला जों बेसेबां मोनो 2 मोननायजों गोजौनिजों सानजाबनांगौ नोंथांमोन अब्ला गोजौआव 5 दङ मोननाया बेसेबांमोन 2 अब्ला 2 सानजाब 5 10 थिग बेबायदिनो बेलेग गुबुनखौबो खालामनांगौ बिदिनो 4 जों 4 खौ रानोबा मा मोनो 1 मोनो 1 सानजाब 3 आरो दाजाब आरो थिग बेबायदिनो 4 खौ 2 जों रानबा बेसेबां मोनो जोंहा 2 मोनो 2 सानजाब 7 14 थिग बेबायदिनो माइनास दानिया 4 जों 4 खौ रानबा मा मोनो 1 सानजाब 5 अब्ला जोंहा बाव नायदो समान समान गाहायाव मा दं 4 दं नालाय 4 खौनो लिरदो दानिया बेवहाय नाय 20 दाजाब 10 दानख' दामा दाजाब 14 दाजाब 5 दानख' अब्ला जों बिदिबा मा खालामनांगौ दाजाबखौ दाजाब एक्सट्रा दाजाब नांगौ आरो दानख'खौ दानख' एक्सट्रा दानख' नांगौ अब्ला दाजाबा मा दं 20 दाजाब 3 जोंहा 23 मोनो 23 दाजाब 14 जोंहा 37 मोनो बेसेबां मोनो 37 अब्ला जोंहा दानख' सिन होनबा दानख'आनो सिन जागोन ओमफ्राय मोननैजों दाजाबलायबा 15 अब्ला जोंना एन्सारा मा जागोन बियो समान समान 4 37 निफ्राय जोंना बियो 15 दानख'ब्ला बेसेबां मोनो 22 अब्ला नायदो नोंथांमोन 22 खौ जोङो फिसा फर्मावहाय जोङो लांनो हायो अब्ला जों बेखौ दाननो हायो माजों 2 जोंनो दाननो हागोन 2 सानजाब 11 22 2 सानजाब 2 4 अब्ला एन्सारा जोंना मा जाखो 11/2 नाथाय नोंथांमोन नाय जोंना एन्सारा बेवहाय 11/2 गैया बेनिखायनो जों बेखौहाय मा खालामनांगौ मा होनो फिर मिक्स फ्रेक्सनाव लांनांगौ जोङो अब्ला नायदो बेवहाय 11/2 जों मारै लाङो मिक्स फ्रेक्सनाव बोरैहाय नायदो बेवहाय गाहायाव जोंहा 2 दं 2 जों मा सानजाबब्ला जोंहा 11 नि खाथियाव मोनो 2 सानजाब 5 10 मोनो 10 जों मा मोनो 10 जों 1 दाजाबब्ला जोंहा मा जाहैयो 11 अब्ला जोंना एन्सारा मा जाखो 5/1/2 नोंथांमोना अब्ला नायदो बेवहाय 5/1/2 दंना गैया दङ जोंना नैबे 2 नाम्बारना अब्ला कारेक्ट एन्सारा मा जागोन 2 नाम्बारनि कारेक्ट एन्सार जागोन अब्ला बिदिनो खालामनो हायो नोंथांमोना जुदि रोंखायोब्ला बेखौहाय खम समावनो बानायनो नाजा मानोना जोंहा समा खम एग्जामाव लिरनांगौआ जियानो जाया मानो दानिया जों 2निखौ नायनोसैलाय LCM of 2 cube into 3 into 5 and 2 to the power 4 into 5 into 7 is जोंना मा जाखो LCM lowest common multiplication थारमाने मा जोंना बयनिख्रुइ दुसासा थारमाने दुइसिन साधारन सानजाबगिरिया खौ जों दिहुननांगौ बेवहाय जोंहा अब्ला जों बोरै दिहुनो जोंहा नायदो बेवहाय गिबियावनो दङ 2 क्यूब मोननैखौबो जोङो लानोसै 2 क्यूब into 3 into 5 ओमफ्राय नैबेयावहाय मा दङ मोनसेया गुबुन मोनसेया 2 4 into 5 into 7 जोंहा अब्ला जोंहा बेखौ जोङो मोजाङै मिथिनो थाखाय आङो बेखौहाय नोंथांमोननि सिगाङावहाय आरो बोखावनानै खोन्थाबावसै नैया जोंना 2 टू दी पावर क्यूब माने मा होननाय जादों नैया मोनथाम मोनसे मोननै मोनथाम इनटू 3 दङ इनटू 5 ओके आरो दानिया जोंना मा जाखो नैबेयावहाय नैया मोनबेसे होनदों मोनब्रै अब्ला नायदो 2 into 2 into 2 into 2 नैया मोनब्रै जाबायना नोंथां दानिया 5 आरो 7 दंबावो 5 into 7 ओके अब्ला जों दा मा खालामनो दुसासाखौथ' जों मिथिखागौ नोंथांमोन मिलायनायजों मिलायनाय मोनसे लानांगौ बे मोनसे मिलायबाय नैजों नै आरो बेबो मिलायबाय आरो बेबो मिलायबाय आरो जाय आरो नै मोनसे दंबावो 5 मिलायनाय दंबावो अब्ला जोंना मिलायनायखौ मोनसे मोनसे लानांगौ मोननैनि गेजेराव होमबा 2 मोनसे मोननै मोनथाम आरो जोंहा 5 आ मोनसे मिलायैखौबो जोंहा फिर सानजाबफिननो गोनां जायो बेहाय 3 दङ बेनिखायनो होमबा जोंहा मा जाखो बे 3 आ बेयावनो थासिगोन 3 आरो 2 मोनसे दंबावो मिलायै बेखौबो लाफाफिननांगौ सानजाबनायाव आरो लास्टआव 7 अब्ला जों बेखौ नायफिनो मोजाङै आङो बेवहाय लिरफिननोसै बेसेबां 2 सानजाब 2 सानजाब 2 नैया मोनबेसे मोनसे मोननै मोनथाम आरो नैबे मोनसे मिलायै मोनसेजों मोनब्रै इनटू 3 मोनसे दङ बेनिफ्राय 5 मोनसे दङ बेनिफ्राय 7 मोनसे दं अब्ला सानजाब जोबनानै जोङो जा मोनो बेनो जाबाय जोंना कारेक्ट एन्सारा अब्ला नायदो 2 सानजाब 2 4 4 सानजाब 2 8 8 सानजाब 2 16 जायो 16 सानजाब 3
जोंना इयावहाय नायनानै 16 सानजाबथाम मा मोनो 16 सानजाबथाम 18 8 से 3 3 48 एगेन 16 सानजाब बेसेबां 48 नि जोंहा 5 सानजाबदो 5 सानजाब इजिं बिजिं बिसोर मोननै सानजाबना लाग्रोबाबो जायो 5 सानजाब 7 35 बेसेबां जोंना 35 अब्ला बेखौ गासै सानजाबनानै जा मोनो बेनि एन्सारा जोंना जाहैगोन 5 सानजाब 8 40 लाथिख' 4 5 सानजाब 4 20 2 सानजाब 2 3 24 जायो 24 3 सानजाब 8 24 नि 4 2 थाबाय 3 सानजाब 4 12 13 14 ओके जोब्बा 8 6 1 अब्ला जोंना कारेक्ट एन्सारा मा जागोन 1680 नायदो नोंथांमोना 1680 1 नाम्बार या होमबा जोंना कारेक्ट एन्सार जागोन अब्ला जोंना नेक्स्टआवबो आवगायबावदो जोंहा फाइन्ड द एलसीएम एन्ड एचसीएफ अफ द 3/8 5/12 एन्ड 9/16 बेवहाय जोंना मा खालामनांगौ एलसीएम माने लवेस्ट कमन फैक्टर आरो हाइस्ट कमन फैक्टरखौ जोङो दिहुननो नांगौ अब्ला जोंना बाव दुसासा आरो देसासा दिहुननांगौ नायदो नोंथांमोन बियो एसे फ्रेक्शनाव दं मानोना बे बोखावखोन्दोआव दं बोखावखोन्दोआव थायोब्ला जोंहा मा जायो एलसीएम आरो एचसीएफ दिहुननो थाखाय मा जायो एसे गोब्राब जायो अब्ला नोंथांमोना मा खालामनांगौ बेखौहाय फर्मुला मोनसे दंखायो जोंहा बे फर्मुलाखौ इउज खालामबानो नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो सल्भ खालामनो हागोन अब्ला जोंना बे फर्मुलाखौ मिथिनो गोनां जाथारगोन बेनि फर्मुलायानो जाहैबाय नायदो आं बावनो खोन्थाना होनोसै एलसीएम बिदि फ्रेक्शननि एलसीएम खालामनाया मा जायो जोंहा एलसीएम अफ न्यूमारेटर तारमाने एलसीएम बे गोजौआव थानाय माने जेसेबांखिनि बेनि जोंना मा लानांगौ न्यूमारेटरनि एलसीएम लानांगौ एबा दुसासा लानांगौ आरो थिग बेबायदिनो गाहायाव होनाय मा दङ गाहायनिखौ मा लानांगौ हाइस्ट कमन फैक्टर अफ डिनोमिनेटर गाहायाव थानाय डिनोमिनेटरनि बेयाव जेसेबां होनाय दङ बिनि हाइस्ट कमन फैक्टरखौ जोङो दिहुननानै लानांगौ लानायनि उनावहाय जोङो बेखौहाय सल्भ खालामनांगौ अब्ला जोङो नैबे पेज मोनसेयाव खालामनानै आं खोन्थानोसै नोंथांमोन फिन लिरफिनबावनोसै आङो मा दङमोन जोंहा 3/8 ओके 3/8 कमा बेनिफ्राय 5/12 9/16 बेखौ जोङो खालामसै दानिया जोङो अब्ला मा खालामनांगौ जोंना फर्मुलाया बोरैमोनलाय समान समान जोंना फर्मुलाया जाहैबाय गोजौआवहाय एलसीएम अफ न्यूमारेटर एचसीएफ अफ डिनोमिनेटर अब्ला जोङो 359 नि एलसीएम खौ जोङो लानोसै गोजौआवहाय नायदो बेवहाय 3,5,9 नि एलसीएम दिहुननोसै 3 सानजाब 3 जाय थाङा बेखौ बिदिनो लानांगौ 3 सानजाब 3 गो अब्ला नायदो बे जोङो बेनिफ्राय जोङो बेखौहाय बोखावनो हाला होमबा बेनो जाबाय बेखौ गासै सानजाब जोबबानो बेनो जोंनि एलसीएम ओके 3 सानजाब 5 15 सानजाब 3 45 15 सानजाब 3 बेसेबां मोनो जोंहा 45 आरो नायबावदो दानिया एचसीएफ अफ डिनोमिनेटर का मा लानांगौ जोंहा बेयाव थानाय माने एचसीएफ लानांगौ हाइस्ट कमन फैक्टर एबा देसासा लानांगौ देरसिन साधारन सानजाबगिरि अब्ला जोङो 8 12 16 नि देसासा लानोसै जों ना अब्ला नायदो नोंथांमोन 2 2 जा 2 4 जा 8 2 6 जा 12 2 8 जा 16 2 2 जा 4 2 3 जा 6 जोंना आरो नैबे मा थांगोन 2 4 जा 8 आरो थांबावो 2 जोंनो बियो सरि थांला दानिया जोङो नायदो नोंथांमोन बेवहाय माबायदि हाइस्ट कमन फैक्टर माने मा गासिबो जोंना मोनसे अनजिमाजों लायोबा मोनसे अनजिमाजोंनो जोंना थांजोबनो नांगौ अब्ला थिग बेबायदिनो 2 जों लादोंमोन जोंना मोनथाम अनजिमा दंमोन बियो 2 जोंनो 3 जों जेरैहाय 2 सानजाब 4 2 सानजाब 62 आरो 2 सानजाब 8 16 आरो थिग बेबायदिनो जोंना नायदो 4 6 8 बेखौ जोङो मा मोनो 2 सानजाब 2 4 2 सानजाब 3 6 2 सानजाब 4 8 बेबो 2 जों थांदोंमोन नाथाय दानिया नायदो बेवहाय बियो मा होनो मोनसे अनजिमाजोंनो थांला एबा 2 जों 2 थाङो आरो 4 थाङो नाथाय 3 थाङा अब्ला बे जोंना मा खालामो बेखौ जोङो राननानै जोङो सिफायनो हाला अब्ला बेबायदि सिफायनो हायैखौनो जोंना मा जायो बिसिमावनो जोंहा देसासाखौ जाय मिलायदोंमोन बेखौनो लानांगौ अब्ला जोङो बेखौ आङो मोननै रोखोमैबो खोन्थानो हायो नोंथांमोन नायदो 8 12 आं गुबुननै खोन्थानि देसासाया जोंना 4 मोन बेयावबो खोन्थाफिनगोन आङो नायदो 16 इजिकेल टु अब्ला बिनि जोंना मा खालामनांगौ सानजाबगिरिखौ नायदो 8 नि सानजाबगिरिया मा 8 नि सानजाबगिरिया जोंना 2 सानजाब 2 2 सानजाब 2 4 सानजाब 2 8 ओमफ्राय दानिया जोंना माखौ नायदो 12 नाबो 2 सानजाब 2 4 सानजाब 3 12 आरो 2 सानजाब 2 4 सानजाब 2 8 सानजाब 2 16 अब्ला जोंना जाबाय बेयो प्राइम फैक्टराइजेशन एबा सानजाबगिरि बेफोरनि अब्ला नायदो मिलायनाया मा मिलायदों 2 मिलायदों बेबो 2 गासिबो बेयावहाय थानाय मोनथाम अनजिमायाव मिलायनायखौ जोङो लानांगौ नायदो बेयावहाय 2 दं 3 नाथाय बेयावहाय 2आ गैया मिलायासै अब्ला जाय मिलायाखै बेखौ लानो नाङा देसासेयाव
अब्ला जोंना मा 2 2 मोननाय थारमाने 2 सानजाब 2 4 अब्ला जोंना देसेसेया मा जाखो 4 अब्ला जोंना मा जाखो LCM of बेसांनि गिवन नम्बर LCM of 3/8, 5/12, 9/16 निया मा जाखो समान समान 45 4 बाहागोनि 45 एबा 45/4 दानिया जोङो मा खालामनांगौ HCF of नेक्स्टआव मा खालामबावनांगौ जोंना HCF of बिनिखौनो 3/8, 5/12, 9/16 जोंना बेयाव होनाय नाम्बारखौनो जों मा खालामबावनांगौ दायो हाइस्ट कमन फेक्टरखौ आरो दिहुनबावनांगौ अब्ला हाइस्ट कमन फेक्टरनि फर्मुलाया जोंना बोरै नोंथांमोना नायना ला HCF निया जोंना फर्मुलाया नायदो बावहाय जोंना बेयावबो सेमानो HCF of numerator LCM of denominator थारमाने जोंना मा खालामनांगौ बेखौहाय जास्ट फर्मुलाया चेन्ज खालामबानो जायो आरोना LCM दिहुननायनिजों HCF दिहुननायनिजों अब्ला जोङो नायदो बेवहाय समान समान HCF of numeratorनि जोंहा नैबे गोजौआव होनाय नाम्बारनि 3 5 9 बिनि जोंना मा खालामनांगौ हाइस्ट कमन फेक्टर जोंना दिहुननांगौ अब्ला बिनि हाइस्ट कमन फेक्टर अब्ला नायदो जोंहा 3 5 9 गोजौनि 3 5 9 निउमारेटरनि जोङो HCF दिहुननोसै एबा हाइस्ट कमन फेक्टर दिहुननोसै गिबियावनो जोङो 3 5 9 खौ नायग्रोनो हागोन 3 बेवहाय 3 इजिकल टु व्हाट 3 नि फेक्टरा जोंहा मोननै सानजाबगिरिया 1 into 3 आरो 5 नियाबो 1 into 5 बेनियाबो मोननै आरो 9 निया जाबाय 1 into 3 into 3 थारमाने बेवहाय जोंहा मिलायनाया मोनसेबो गैया गासिबो गुबुन गुबुन गोजा बेवहाय 3 दं नाथाय बेवहाय 3 गैया 5 3 थिग बिदिनो बेवहाय मिलायनाया only 1 बेनिखायनो जोंना हाइस्ट कमन फेक्टर अफ निउमारेलनिया मा जागोन 1 दानिया जोङो LCM of डिनोमिनेटरनि जोङो दायो LCM लानोसै जोंना 8 12 आरो 16 नि LCM खौ जों दिहुननोसै दानिया नैबेयाव दिहुननोसै आङो 8 12 बेनिफ्राय 16 ओके बेखौहाय जोंना 2 जों लानांगौ मानोना गासिबो बे इभेन नाम्बार 2 4 जा 8 2 6 जा 12 बेनिफ्राय 2 8 जा 8 16 2 2 जा 4 2 3 जा 6 2 4 जा 8 अब्ला नायदो बेवहाय एगेन 2 जों थांबावो 2 1 जा 2 जोंना नैबे 3 आ थाङा बेखौ होमबा बिदिनो दोननांगौ 2 2 जा 4 अब्ला जोंना बेनो जाबाय जोबथा LCM सल्भ खालामनाया नायदो एबार जों दाना सानजाबफिनदो गासिखौबो 2 सानजाब 2 4 4 सानजाब 2 8 8 सानजाब 3 24 24 सानजाब 2 48 24 सानजाब 2 48 अब्ला जोंना मा जाखो बियो गासै 1/48 अब्ला जोंना मा मोनखो बेवहाय LCM of 3/8 5/12 आरो 9/16 निया 45/4 आरो हाइस्ट कमन फेक्टर अफ 3/8 5/12 9/16 निया बेसेबां मोनखो 1/48 अब्ला जोंना एन्सारा मा जागोन जोंना नायदो बेवहाय एन्सारा बेसेबां होनाय दङ 45/4 1/48 अब्ला जोंना 1 नाम्बारनियानो सै मा होनो कारेक्ट एन्सार जागोन आरोना 1 नाम्बारनि दानिया जोङो 4 नाम्बारनिखौ नायनोसै बावहाय मा होनाय दं नायदो simplification of the 2.75 minus 1.25 plus 4.75 minus 3.80 in the fractional form is एखौ जोङो फ्रेक्शनेल फर्मआवहाय दिहुननांगौ एब्ला जों बेखौ बोखाव गोन्दोआव दिहुनहैनांगौ अब्ला जोंना एन्सारा बोखाव होनाय दङ 1 2 आरो 3 4 अपसन होनाय दं जों अब्ला दायो सल्भ खालामनोसै बेयावनो सल्भ खालामना नायसै जोङो फार्स्ट गिबियाव दङ जोंहा 2.75 minus 1.25 plus 4.75 minus 3.80 minus 3.80 अब्ला जों बेखौ दानिया फिन बानायफिननोसै माइनासखौ माइनास एक्सट्रा खालामनो हायो जोङो प्लासखौ प्लास एक्सट्रा खालामनो हायो अब्ला मा दं 2.75 minus 1.25 बेखौहाय जोङो बिसोर मोननैखौहाय माइनास खालामनो हायो आरो बिसोर मोननैखौ एक्सट्रा माइनास खालामनो हायो अब्ला जों खालामना नायसै 2.75 निफ्राय 2.75 निफ्राय 1.25 माइनास खालामबा 0 बेयाव थागोन 5 1 1 1.50
बेनिफ्राय प्लास नैबेयावहाय मा थागोन नायदो बेखौबो माइनास खालामदो 4.75 निफ्राय 3.80 अब्ला जोंना 5 जागोन 17 निफ्राय 8 थाङोबा जोंहा 9 थागोन 0.95 अब्ला जों दानिया मा खालामदो बेखौ मोननैखौबो प्लास खालामसै माबाथा 1.50 ओमफ्राय 1.50 ओमफ्राय 0.95 5 जागोन 14 to 2.45 हाउ मेनि 2.45 जों टोटेल प्लास खालामबा मोनगोन अब्ला दानिया जोङो बेखौहाय मायाव लांनांगौ उल्टा मायावहाय लांनांगौ जों बेखौहाय फ्रेक्शन फर्मावसो लांनांगौ अब्ला जोङो बेखौहाय डाइरेक्ट नायदो नोंथांमोन बेयावहाय 2.45 अब्ला नाय डेसिमेल पॉइंट तारमाने पॉइंटनि उनावहाय जोंहा मोनबेसे डिजिट दङ मोनबेसे अनजिमा दङ मोननै अब्ला नोंथांमोना बेखौ खालामबा मा खालामनांगौ गाहायाव गाहायाव जौसे होनानै गोजौआवहाय मा खालामदो 245 अब्लानो जोंना मा जागोन 2.45 खौ जोङो मोननाय जागोन आरोना 245 खौ जों जौसेजों रानोबा मायानो मोनगोन 2.45 आनो मोनो अब्ला जोङो दानिया जोंना एन्साराथ' बियो बिदियाव गैबावा आरो जों दानिया बेखौ मा खालामनांगोन बेबायदि मिक्स फ्रेक्शन एबा गलायबाथाय बोखाव खोन्दोआव एन्सारखौ जों दिहुननांगोन अब्ला मा खालामदो बेखौ दानिया जौसेयैनो लादो जौसेजों मा सानजाब्ला 245 नि खाथियाव मोनो जौसे सानजाब जोंहा मा थागोन जौसे सानजाब 200 दाजाब 245 अब्ला जोङो नायदो गोजौआव 45 गाहायाव 100 दं बेखौ जोङो दाननो हायो माजों दाननो हायो होमबा 5 जों दाननो हायो जों 5 जों दाननो हागोन नायगिरदो बे थांगोन 9 5 जों थाङोब्ला और बे थांगोन 20 अब्ला जों बेखौ दाननो हागोन हाला होमबा अब्ला जोंना एन्सारा मा जाखो 2/9/20 अब्ला जों एन्सारखौ नायदोबाव 2/9/20 बेबो 1 नाम्बारावनो दं अब्ला जोंना कारेक्ट एन्सारा 1 नि जागोन अब्ला थिग बेबायदिनो जोङो 5 नाम्बारनियावबो आवगायनोसै जों दा भेलु अफ 0.05% इज जोङो मा होनो 0.05% नि भेलुखौ जों दानिया दिहुननो नांगौ अब्ला बेथ' बहुत सिम्पल बानायनो थाखाय अब्ला फेस गैला बेयाव बानायनो जोंहा अब्ला नैबे एक्सट्रा फेस लानोसै आङो बानायनो थाखाय बेसेबांमोनलाय जोंना 0.05% नि जोंना भेलु दिहुननांगौ अब्ला नायदो पार्सेन्ट दिहुननायाथ' जोबोद गोरलैयानो जुदि जोंना पार्सेन्ट होनोब्ला जोंहा जौसेजों राननांगौ बेसेबां नायदों 0.05 अब्ला जोङो 0.05 खौ जौसेजों रानबा जों बेसेबां मोनो नायदो बेयावहाय 100 निफ्राय जों बेसेबां राननांगौ 0.05 खौ राननांगौ अब्ला बेयो गोलैगोन जोंहा जुदि बेयावहाय मोनसे 0 होयोब्ला नैबे पॉइन्टआ जोंना नैबेयाव थांगोन अब्ला बेयाव थांबाय बेयाव गैलिया अब्ला थिग बेबायदिनो आरो बेयाव मोनसे 0 होयोब्ला बे पॉइन्टआ बेयाव थांगोन अब्ला मा जाखो 5 जाबाय अब्ला 5 जानाय लोगो लोगो जोंना दायो बेखौहाय मा खालामनो हासिगोन डिभाइड खालामनो थाखाय नैबेवहाय 0 बिसिमा जोब्बाय जोंहा बेवहाय दायो 0 पुट खालामनानै अब्ला बेयाव 0 लगायनाय लोगो लोगो मा जागोन 0 थेवबो बियो बिनिफ्राय देरसिन जायासै जोंना रानजाग्रानिफ्राय रानजाग्राया देरसिन जाथारनांगौ नालाय बेनिखायनो 0 लागासेयाव जोंहा जुदि गिदिर जायाबा बेयाव पॉइन्ट लागायदो पॉइन्ट लागायनायाव पॉइन्ट 0 एखेयानोमोन सरि अब्ला पॉइन्ट लागायनाय लोगो लोगो जोंहा मा जाखो बाव 0 जुदि 0 लागासेयावबो जोंहा गिदिर जायाबा आरोबाव 0 लागाय 0 थेवबो गिदिर जायाखै आरो होमब्ला 0 लागायबाव आरो 0 थेवबो 5000 आबो गिदिर जाबावाखै जोंहा आरो 0 मोनसे लागायबाय दायो मा जाखो 50,000 होननायाव बेयाव बेसेबांमोन 10,000 अब्ला 10,000निफ्राय 10,000खौ जुदि जों 50,000खौ जुदि जों 10,000 रानबा मा गोलैयो 5 अब्ला एन्सारा मा जागोन 0.000 अब्ला एन्सारा जोंना मा जागोन 0.0005 जोंना एन्सारा मा जागोन 0.005 अब्ला नायदोबाव 0.005 आव दं यस नै नाम्बाराव दं जोंहा 0.0005 बहुत गोरलै सल्भ खालामनो थाखाय दानिया जोङो नेक्स्ट फारसे लानोसै दानिया जोंना 6 नाम्बाराव मा दं नायदो द भेलु अफ द रुट ओभार 1764 इज इकुवेल टू जोंना मा दिहुननांगौ रुट ओभारखौ जोंहा मा खालामनांगौ बर्ग रोदाखौ सिफायनांगौ बेवहाय
रुट ओभारखौ अब्ला जों बोरै सिफायनो जोंहा बेवहाय मोननैसो सर्ट फर्मुलाबो दं सर्ट फर्मुलाखौ आङो नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ बानायनानै हगारगोन थेवबो दायो जोंना एग्जामनि थाखाय इम्पर्टेन्ट खौ आङो बेवहाय मोनसे सायख'ना होदों सोलोंनो हागोन दायो जोङो सर्ट फर्मुला बाहायोबाथ' दसेनो जायो जोंहा थेवबो आं खोन्थानायनोसै नोंथांमोननो सर्ट फर्मुलाया बोरैहाय 1764 अब्ला नायदो बेवहाय मोनब्रै अनजिमा दं मोनब्रै डिजिट दङ मोनब्रै डिजिटबा अब्ला जोंहा स्क्वायर रुट लानो थाखाय बहुत गोरलै जोंहा सबबो मिथिखायोदि 2 नि बर्ग रोदाया बेसेबां जायो 1 नि बर्ग रोदाया 1 2 निया 4 3 निया 9 4 निया 4 निया जोंहा 16 जायो 5 निया 25 6 निया 36 7 निया 49 8 निया 64 आरो 9 निया 81 आरो 10 निया 100 अब्ला दानिया मा खालामनांगौ जोंहा उननिखौ नायग्रोजायो सिगांनिखौबो नायग्रोजायो जोङो जुदि सिगांनिखौ उननिखौ नायग्रोनोसै जोङो 64 दं उनावहाय लास्टआव मा जानांगौ 4 थानाय जानांगौ 4 थानाया जोंहा नैबेयाव मोनसे 4 दङ बेनिफ्राय नैबे 8आव मोनसे 4 दङ अब्ला नैदे जोंहा बेवहाय जुदि 64 ना मा मोनो जोंहा 8 8 जा 64 मोनो नाथाय बेयाव जुदि जोङो 8 लायोब्ला ओमफ्राय नैबेयावहाय मा लानांगोन जोंहा बेवहाय गिदिर लायोबा नैबेयावहाय फिसा लानांगोन अब्ला मा जागोन 4 4 बेसेबां जायो जोंहा 4 4 जा 16 जायो नाथाय जोंहा बे 48आ एक्जेक्टलि कारेक्ट एन्सार जाया जोंहा बेनि थाखाय मा लानांगौ नैबेयावहाय जोंना मा लानांगोन 4 बेनिफ्राय नैबेयावहाय 2 मानोना जोंना मोनसेनिखौ गिदिर लायोबा मोनसेखौ फिसा लानांगौ अब्ला एन्सारा जोंना जाहैगोन मा 42 जोङो बेखौहाय नैबेयाव नायबिजिरनो हागोन 1764 नैबे डिभिजन मेथडआव जोङो खालामनो हागोन बेखौ स्क्वायरखौ बोरै निकालो जेरैहाय 2 सानजाब 8 16 बेवहाय 1 थानायखौ ओरै हरबा 16 एगेन 2 सानजाब 8 16 ओमफ्राय बेवहाय 2 सानजाब 2 4 आरो थिग बेबायदिनो 2 सानजाब 4 8 2 सानजाब 4 8 2 सानजाब 1 2 दानिया जोंना मा जाखो बेयो बेजरा अनजिमा बेजराया नैजों थांला 3जों नायनायसै जोङो 3 सानजाब 1 3 बेयाव 1 थानायखौ हरबाय 14 3 सानजाब 4 12 12निफ्राय 12 बेयावहाय 14 मोन 2 थांनायखौ बिथिंहरबा 21 अब्ला 3 सानजाब 7 21 अब्ला जोंना बियो 3जों थांगोन ना थांला नायनो हागोन 3जोंनो थांगोन बायदि मोनदां 3 सानजाब 4 12 मोनो अब्ला 14निफ्राय 12 दानख'ब्ला जोंहा 2 थायो 2खौ बिथिंहरबा 27 अब्ला 3 सानजाब 9 27 अब्ला दानिया बे जोंना 7 थांसिगोन 7 7 जा 49 अब्ला दानिया जोंहा बेसेबां मोनखो 1764 1764 नि समान बेसेबां मोनखो बेनि सानजाबगिरिया 2 2 3 3 7 7 अब्ला जोंना बर्ग रोदा दिहुननायखौथ' मिथिखायो मा होनो जरा मोननै जरायावहाय मोनसे लानांगौ मोनसे जरायावहाय मोनसे लादो जेरैहाय 3 मोनसे जरा बेवहाय 3 मोनसे लाबाय 7 जरायाव 7 मोनसे लाबाय अब्ला नायदो 2 सानजाब 3 6 सानजाब 7 अके 6 सानजाब 7 42 अब्ला एन्सारा मा जाखो जोंना 42 अब्लासो एन्सारा जोंना मा जागोन 42 ओमफ्राय दानिया जोंहा नेक्स्ट आवगायबावदो 8 नाम्बारनिखौ नायसै 7 नाम्बारनिखौ नायसै जोङो what 7 नाम्बारावहाय दङ अब्ला दानिया 7 नाम्बाराव जोङो फाइन्ड द किउब रुट अफ 9261 खौ बानायनोसै माने बिनि किउब माने गणकखौ बानायजों गण रोदाखौ बानायनांगौ जों दानिया बिनि गणखौ दिहुननोसै जोङो थिग दहायनि बायदिनो 9261 अब्ला नायदो बेवहाय जोंना 1 लास्टआवहाय 1 माने बेजरा अनजिमा दं अब्ला जोङो बेखौ बेजरा अनजिमाजोंनो राननो नांगौ अब्ला बेसेबां नांगोन जोंना बेयो 330 जा बेसेबां नांगोन जोंहा 90 अब्ला 2 थानायखौ जों बैथिं हरोब्ला बेसेबां मोनगोन 26 3 8 जा बेसेबां मोनो जोंहा 3 8 जा 24 अब्ला बेयाव बेसेबां थाखो 2 थाबाय 2 थानायखौ बिथिं हरबा 21 अब्ला मा थांगोन 3 7 जा 21 अब्ला थिग बेबायदिनो लास्टआव 7 दङ थारमाने बियो मा बेजरा अनजिमा अब्ला 3जोंनो थांगोन बियो 3 सानजाब 30 थांगोन 3 सानजाब 2 6 बेयावहाय 2 थागोन 6 दाइननिफ्राय 6 दानख'बा 2 खौ ओरैबा 27 3 सानजाब 9 27 थिग बेबायदिनो आरो बेजराबाव लास्टआवहाय बेखायनो जों 3जोंनो नायसै 3 सानजाब 3 9 3 सानजाब 3 9 मोनो जोंना बेवहाय होमबा 1 थाबाय 1खौ बिथिं हरोब्ला बेसेबां मोनगोन जोंहा 12 अब्ला बेसेबां थांगोन 3 सानजाब 4 12 एगेन 3 सानजाब 3 9
आरो थिग बेबायदिनो नायदो जोंना बियो एबारनिया 3जों थांगोन ना थाङा नायगोर लास्टआवथ' बेजरायनो होमबा 3जों थांगोन बायदि मोनदां 3 सानजाब से 3 थाङो आरो 3 सानजाब से 3 बेवहाय से थायो से थानायखौ बिथिं हरबाय 13खौ जों 3जों मोना बेनिखायनो जोंहा बायाव बेजरा नाथाय बे 5जों थाङा मानोना 5जों मालाबाबो जोङो लास्टआवहाय 3 थानायखौ नुनो मोना अब्ला जों डाइरेक्ट 7जों 7जों थांगोन बायदि मोनदों 7 सानजाब 6 30 7 सानजाब 6 बेसेबां मोनो जोंहा 42 अब्ला 42 बा बारा जायो जोंहा 7 सानजाब 4 थांगोन जोंहा 28 7 सानजाब 4 बेसेबां मोनो 28 28आवहाय जोंहा 34खौ दानख'बा बेसेबां थांगोन बेयो 34निफ्राय जोंहा 28 दानख'बा बाव नायनोसै 34निफ्राय 28 दानख'बा जोंहा मा थागोन बेनिया थाबाय बावहाय जोंहा 6 थागोन बेसेबां जायो 6 होमबा 6खौ बैथिं हरबा 63 जागोन 6खौ बैथिं हरनाय लोगो लोगो मा जाखो जोंहा 63 अब्ला दानिया 7 सानजाब 9 63 मोनो थिग बेबायदिनो 7 सानजाब 7 मा मोनो 49 अब्ला दानिया जोंना बेसिमावनो जाबाय जोंनाथ' मिथिखायो गणकनिया मा मोनथाम लानांगौ मोनथाम सानजाबगिरिया एखे जानांगौ अब्ला बेवहाय मा थाखो 3 मोनथाम एखे जादों अब्ला बेखौ 3 मोनसेला 7 मोनथाम एखे जादों अब्ला 7 मोनसेला अब्ला दानिया बिसोर मोननैनि गेजेराव सानजाबना जा मोनो बेनो जोंना कारेक्ट एन्सारा जागोन अब्ला 7 सानजाब 3 21 अब्ला मा होनो 21आ जाबाय जोंनि दिहुननो गोनां गन रोदा गणकनि रोदा दानिया जोङो 8 नाम्बाराव नायसै सिम्प्लिफाइ जोङो दानिया बेवहाय होनाय दङ सिम्प्लिफाइ रुट अभार 256 एगेन रुट अभार रुटनि सिगाङाव रुट अभार बाव 16 डिभाइडेड बाय जोंहा कुइसन मार्कआव मा जागोन बेखौ मिथिया ओमफ्राय समान समान 16 अब्ला जोङो दानियाहाय मा खालामसै सिम्प्लिफाइ खालामना नायसै जों बेवहाय नायनोसै जों गिबियावनो जोंहा मा दं रुट अभार 256 बे लिरफिनसै आङो खनसेबाव 16 डिभाइडेड बाय जोंहा कुइसन मार्क होनाय दङ बेवहाय जों कुइसन मार्कखौहाय जोङो बेवहाय आङो एक्स हमना लानोसै मानोना जों बे कुइसन मार्कखौनो दिहुननांगौ समान समान 16 दानिया 256निखौ जोङो रुट अभारखौ दिहुनग्रोनोसै 256नि रुट अभारखौ सिफायनो सानोबा जोंना बेसेबां थांगोन बेयो नायदो 256 सर्ट फर्मखौ आं इउज खालामसै बेवहाय जोंना थांगोन बियो थांगोन बियो 16 अब्ला जोङो बेखौ नायदो समान समान 16 into 16 रुट अभार आरो जोंना नैबे 16 बेसेबां थांगोन 4 into 4 डिवाइडेड बाय x is equal to 16 अब्ला दानिया जोङो मा खालामनांगौ बेखौहाय जोङो रुट अभार ओरैनो दोनफिनसै 16 into 16 ओमफ्राय जोङो नैबेयाव नायदो 4 into 4 खौ जों बेसेबां डिभाइड खालामनांगौ x जों नायदो 4 into 4 गाहायाव x is equal to 16 अब्ला थिग बेबायदिनो नैबेयाव नायफिनदो जोंहा मा खालामदो दानिया मोननैबो साइडआवहाय नैबे साइड आरो बे साइड आरो नैबे साइडआवहाय जोङो मोननैखौबो जों स्कुवेर लागायसै अब्ला स्कुवेर माने मोननैयावबो जोङो बर्ग लगायदेरबा मा जागोन जोंहा ओरैजायनिया मा जागोन नैबे रुटआ गोमागोन आरो नैबेयावहाय 16आवहाय स्कुवेर जाहैगोन मोननैयावबो जोङो मा खालामसै स्कुवेर लगायोब्ला ओरैहाय जुदि बेयावबो आरो बेयावबो जोङो स्कुवेर लगायोबा अब्ला स्कुवेरजों रुटजों दानबाय आरो बेहा मा जाखो 16 स्कुवेर जाबाय अब्ला एन्सार मा 16 into 16 बासिबाय बेनि उनावहाय 4 into 4 by x is equal to 16 स्कुवेर अब्ला जोंना मा जाखो बेवहाय बिथिंबो 16आ मोननै दङ बिथिंबो मोननै अब्ला जोंना बेजों दानलायनो हाबाय अब्ला दानलायबा जोंहा मा थाखो ओरै फारसेयाव 4 into 4 x is equal to बैथिं मा थाबोखो only 1 थाबोबाय अब्ला दानिया मा खालामनांगौ जोंहा बेखौ बेवहाय नायदो 4खौ जोङो बोखारनो हाबाय स्कुवेरजों 4 मोननै दं नालाय बेवहाय 4 मोनसे आउट जाबाय रुट अभारा एक्सआ सिङाव थाबाय is equal to 1 थिग बेबायदिनो जोंहा मा जाखो दानिया क्रस माल्टिप्लिकेसन खालामदो दानिया 4x into root over x is equal to 4 दानिया जोङो मा खालामदों मोननैबो साइडआवहाय जोङो दानिया नैबे रुट अभारखौ सिफायनो थाखाय बर्ग खालामबाय नालाय बेजों रुट अभारजों एक्सजों दानलायबाय अब्ला नैबेहा मा जाखो x is equal to मा थाहैखो बेवहाय 4 4 जा 16 देयरफर एन्सारा मा जागोन जोंना 16 अब्ला बेवहाय नायदो एन्सारा जोंना अबे जागोन 16
अब्ला जोंना एसेयावनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो साबस्क्राइब बेजों लोगोसे कमेन्ट खालामनो दाबाव नोंथांमोन। एसेयावनो दिनैनि टपिकआ जोबथ'बाय। गोजोन्थों।